So you see. Hello everyone, I'm back after many days. Today I'm here to give you out a video about rubber processing. तारमाने गोबावसैमोन भिडिअ बानायिया दिनै गोबावनि उनाव बानायफिननाय जाबाय आरो आं सानदों एबारनिफ्राय आरो रेगुलार खालामलांफिनसिगोन। गोबां मानसियानो सोंदोंमोन मानो भिडिअ बानायले माने माखासे बिजिनि थाखाय आंनि पार्सनेल खामानिनि थाखाय आं बानायनो हायाखैमोन। गोबावनि उनाव आं दिनैहाय बे भिडिअखौ राबार आटाखौ माबायदि प्रसेसिं खालामनानै माबायदि रेडि खालामनानै जों फाननो हायो बेखौ आं गुवारै नोंथांमोननो दिन्थिलांगोन। स' नायलांबाय थादो। So go on watching, I will show you step by step how rubber processing is done. So now meet the expert Uncle G, Bijen Muchahary. दे आदै दिन्थिदो। First step cutting the tree. न'नि first step जाहैबाय। बारा आटा गबांले सुगार जाबाय सुगार गोनांखो माथो लोगो लोगो फैखायो नै आच्छा नाजावगासिनो दङ नै खांगासिनो दं। After 3 hours all this has to be collected, you see 3 घन्टानि उनाव बेबायदि गबाय नै ओमफ्राय दा बेखौ बोखांनांसिगौ जाहैबाय समा दा बोखांगासिनो दं नायलांदो। बेबायदिनो गासैबो बिफांफोरनिफ्राय जमा खालामनांगौ जाहैबाय। गोबां मोनबोबाय खय लिटार बायदि जागोन इयो 8-9 लिटार आच्छा गोबाङैनो मोनबाय मथा मथि ना माथो फैदो। Now I'll show you the next step. Now getting ready with the trays. All this liquid will be put here with some chemicals, some acid and little bit of water. There are some accurate measurements required for making it. मानिफ्राथ' बिना फर्मुला जाखाया जाहैबाय रोङाला। फर्मुला नांगौ हमना लागा जायो गावो लाब गैया बानायनायनि। आटा राया औ आटा गावला एसे मोजां जाया औ औ रंबो जाया औ बे दै औ बे दै वाटार दैखौ होखानोसै सेरसे First water is given here on the tray. दैखौ होग्रोला साबा माने दैखौ होग्रोला सिथाबा जाखा बे दैयाव सिथाबगोन ना आखाइखौ गोजाव होनांगौ।
सामफ्रायबो एसिड होबाय ना होआखै बैसो थ'जेबो थ'वाखै दाहायसो होदेरगोन दासो ए आदसा ट्रे मोनसेयाव खय लिटार होखोबो 1.5 लिटार 1.5 लिटार इन 1 ट्रे एसे थिम्फुआ खम जायो दै होबावनांगौ ए बे थानायफोरखौ आह्लायनांगौ एसे ओंखारबावनांगौ ने मा जानो साहा फुदुंदो खेबजाबावदो बे 5 केजियावहाय 150 ग्राम एसे दं बे आदसा बाव 5 लिटार दै सोखानायनि दं बे ड्रामाव ओमफ्राय बाव बेसेबां होखो एसेना 150 ग्राम 150 ग्राम आदसा आदसा बे मिक्स जाखाबाय मय मोनो बे एसिडखौ मथामथि बे लबार लांग्रा फानफैयो लबार माबा बङाइगावफ्राव मोनो औ नैबे जाबाय आदसा ओमफ्राय गलायनांगौ after that you have to mix it very well जाबाय लाथा खानायसै एसे मोनो होदा जानायसै बे दा गासिबो होजोबबाय everything is given now we have to wait it for at least half an hour माने बेखौ आधा घन्टासो नेनांगौ दा मथामथि 2 घन्टासो नेलानो हाजाबाय मोजां जायो नाजाबाय अ बे 1 घन्टासोनि उनाव नाजागासिनो नैबे माने बे दहाय लुना दोननायनि दा ट्रेनिफ्राय रेडि जायोब्ला बेबायदि बोखांनांगौ जाहैबाय नै when it is ready it has to be taken out like that from the tray small scale industry which can be run in the villages also so which is this can be a very helpful work to manage the livelihood in the village also because it has no much investment be ready जानायनि रेडि जानाय औ आच्छा एसे फिसा साइसाबाय बेयो औ so it is put in this machine ini ngasok baik बो नानाय समाव जेबो होनांले दा जेबो होनांले नेबो हाननानैल' नानांगौ नानि बहाय ओमफ्राय बेनि उनावहाय after that have to bring here on this dice नै दे आगना दिन्थिसाय माबायदि जायो अ बे माने रिगि रिगि जाबाय आरो ना so you see after putting in the dice this is how it comes out it becomes a sheet see one sheet it became by
माबानायनि डाइसनिफ्राय बयनखांनानै माने इदि लामनांगौ आरोखि ना दसे साइख्लेमाव गोरो फार्स्टआव एसे दै सरनायनि ओमफ्राय बिनि उनावहाय राब्ला एसे साइडआव दोनदो आच्छा आच्छा ओमफ्राय बे दा राननानै बे बुस्थुफ्रा इदि जायो आरो ना साननैनि आच्छा in 2 days this is how it gets ready this much after drying for 2 days नैबे सानथामनि बे सानथाम बे जाबाय and this is for 3 it is dried for 3 days and now it is ready to be sold फाननो हासै दा बेखौ लांसै फाननो हासै आच्छा माने सानथामजों सानब्रै जाबाय सानब्रै